खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 मे 2020 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां होनजायो लोगोफोरजों मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नखराव खुसिनि रादाब फैनो हागौ रांखावरियाव आंखाल जानाय नङा फालांगियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां होनजायो अदेबानि देहाया बारा मोजां थानाय नङा धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो मोजां अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ दिनै लोगो मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनसायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गुबुनजों नांलाय खमलाय जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो जेरैबो आंखाल जानाय नङा फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन अदेबानि गुबुननि थाखाय जिंगाबो जानांनो हागौ वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो फालांगियाव बारा मोजां नङा देहाया मोजाङै थागोन सुथुरा बांगोन सांग्रां जानाया गाहाम खहा खालामनो नाजागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानायाबो गाहाम समाजाव मान मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो फालांगियाव नाथाय मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन जायखि खामानिखौ मावा मानो मोजां फिथाइ मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया नोरजिया जागोन मकर राशि
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन गोदान खामानिखौ जागायनो हागोन एबा मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन सिगाङाव मावखांनाय माबा मोनसे मोजां खामानिनि थाखाय दिनै बान्थाबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोदान मिजिं नुजागोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन देहाया मोजाङै थागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ मानिबा उनदाहा फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां जेनिबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां नङा बारा रिस्क लायैयानो गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनसायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनो हायो एसेनोसै गोजोन्थों।